खुलुमबाय गोथार बाथौ साननि बयनोबो गोजोन हामग्लायनाय जासिबाय। बे समाव गोथार बाथौ साननि गोथौ गुमुरखौ फोरमायनो लाबाय। गोदो गोदाय दाबसे गामियाव सान्दो मुंनि सासे मानसि दंमोन। बे लावखार समाव बाथा बिबुं दामनो गोरोंमोन। बाथा हाग्राजों बानायनाय बाथा बिबुं दामनानै गावनि लावखार लोगोफोरखौ बावगोमा होनो हाग्रामोन। गावबो गोदो हाबनानै थाग्रामोन। गुबुन खामानियाव नाथाय उदाय रोङामोन। सानसेखालि मासे मोसौ दामब्रिया फेख्रायनानै फालोनिफ्राय एरायनानै हाग्रा फारसे खारलाङो। सान्दोआबो उन उन होसोफायो। जेसेनो होसोयो मोसौआबो एसेबांनो हाग्रा फारसेसो खारफिनलाङो। सान्दोआबो उन उन होसोदों। होसोयै होसोयै हाग्रा गुदुआव मोनसे जायराब देरा मोनहैनायसै। नसाखौ नुनानै सान्दोआ गोमोबाय। बे मोसा लख्रानि गेजेराव मानसि सोरनि नसा? नायनानै खोनासंब्ला खोनाबाय माबा मोनसे खोनाफेरै रैसुमै देंखोनि रिंखांदों। मानि देंखो सान्दोआ हमदांस' हायाखिसै, नाथाय गिनानै खारनोबोसो रोङाखिसै। जेन' माबा मोनसे हायनारि मुहिनां गोहोआ सान्दोखौ बोलांदोंसो नसा फारसे। लासै लासै सान्दोआ नसानि खाथियाव थांबाय। गाव मिथिस्लाबा जासेनो सान्दोआ नुबाय दारि हुमामा बोराय मानसि सासेया माबा आगजु हुनानै रैसुमै देंखो रिंखांहोदों। ग ग ग गलिं ग। मिलौदो खहाब गोनां देंखो। सान्दोनि बेबादि नायगोमोहाबनायखौ नुनानै दामनायखौ दिन्थ'नानै बोराया खाथियाव लिंहरबाय आरो खाब्राङै सोंबाय, नों सोर? नोंनो मा नांगौ? मानो फैदों बेयाव? मानसि समाजजों सावसारजानाय बे बोराय दायनानि खाथियाव नों मानो फैदों? आं दायना, आं पापि। दा फै फिसा नों आंनि खाथियाव। नोंहा खैफोद जागोन। समाजजों दायना होननानै होखारजागोन। आं बिथिं बेफोरबायदि दग' मग'नि अनगायै सान्दोआ नाथाय जेबो फिननो रोङाखिसै। आखायाव लानाय बोरायनि दामग्रा आगजुथिंजायसो गल' नायगोमाबाय थाबाय। बिनि बेबायदि आखुखौ नुनानै बोराया मिनिस्लुबाय आरो बुंबाय, बेखौ दामनो नामा? नाथाय फिसा नों जे समाजजों मुगैजागोन, नेवसिजागोन। थेवबो खोनासंलाय, बेखौ सेरजा बुङो। फै खाथियाव फै दामफैलाय। गिलुं गिलुंहै दामजेननो हमबाय। लोगो लोगो माबा मोनसे मिथिस' हायै गोजोननाया सान्दोनि गोसोखौ साग्लोबफैबाय। सान्दोआ सानफ्रोमबो सेरजा दामफैनो हमबाय। रावबो मिथियाजासेनो सिरि सिरि। सान्दोआ जेब्ला आखा फाखा सेरजा दामनो गोरों जायो, अब्ला बोराया सानसेखालि सान्दोनो गंसे सेरजा होननानै बुंबाय, फिसा सान्दो, नों दा सासे सेरजा दामनो गोरों मानसि जाबाय। बिनि रैसुमै मिलौदो खबामखौ मुलुगनि मानसिफोरनो फोसावनानै हैदो। दिनैनिफ्राय नों बेयाव फैनानै सेरजा सोलोंफैनो नांलिया। नों उदां जाबाय। नाथाय बेखौ फोसावनाय दा सम जाथ'वाखै। सुबुं समाजाव सावसारजानाय मोनसे दामासुसो बे सेरजाया। सान्दो फिसा, सुबुं समाजनि आन्दोआव थानोनो सोलोंनांगोन आरो देंखोखौ फोथांना लाखिनो नांगोन। सान्दोआ हारसिंनो सुबुं समाजनि आन्दो आन्दो सेरजायाव खबाम रनसायनो सोलोंबाय। जायफोर खबामखौ दामोब्ला अखा हायो, बबेबाखौ दामोब्ला बार बारो, अर जोङो, बिफांनि बिलाइ सिरियो, बबेबाखौ दामोब्ला फिथाइ थायो। माबा मोनसे मिथिस' हायै गोहो, जायखौ मोनदांनानै सान्दोआ देंखो रनसायनायाव आरो बोदोरसिन जाबाय, गोसो होसिनबाय। दानिया सान्दोआ नखर संसारनि फारसे गोसो गैबाङै जाबाय। मिथिया रावबो बहा थाङो, मा खालामो। हाबा हुखायाव गोसो गैयै हारसिं हारसिं थाग्रा जालांबाय। बेबायदि हाबा हुखा मावरोङै गावखौनो बावगोमा हाबना थाग्राखायनो गामिनि मानसिफ्रा सान्दोनि उनाव बावदियाखौ दाजाबदेरनानै सान्दो बावदिया बुंग्रा जालांबाय। जेरावबो उदाय रोङै सान्दोखौ सानसेखालि बादारिफोरजों हाग्रायाव थिनहरबाय। गोसो गैयाबै थांफानांबाय। सिखा रुवा हमफेरै सान्दोआ देबोर नांबाय। बादारि लोगोफोरजों जंखायजाबाय, रायजाबाय, मिनिजाबाय। गेजेराव सासेया अनखांना बुंबाय, सान्दो, नों थांदो बादायाव थानानै ओंखाम संग्राखौनो जाफैदो। नाथाय खबरदार, ओंखामा थि समाव मोनजाथारनो नांगोन। सान्दोहा जेंनाया बेयावनो जोबनानै थाङाखैसै। बेनिख्रुइ बेसेबा गेदेर जेंनाया सान्दोखौ नेनानै दङमोन।
जेब्ला ओंखाम संनो गोथारथि गैयै दो दोखोलखौ सुस्रांनो दैसायाव गारसोमहैयो लोगो लोगो दैसानि दैया खनसेनो ज्रिं रानजोबलांनायसै। सिबाय सान्दो बावदिया मा खालामबावनो, माजों ओंखाम संबावनो। जेरैबो राहा गोथे सान्दोआ जिंगा सिबाय, बहानि दै मोनबावगोन। हरखाब सान्दो गाव एरसो खोमानानै लानाय सेरजाखौ खारलांना जागायनानै थरसे अन्थाइयाव जनानै अबं गसाइखौ सुंग्रिनानै गावनि जिउनां सेरजायाव देंखो रनसायबाय। मिलौदो देंखो, आग्रां मोदायखौ हांख्रायनाय देंखो। आखाइनि आसिया थै ओंखारलांबाय। सम सम सेरजानि राङि रदिया जलांदों, लोगो लोगो खोंफिनदों आरो देंखो रिंहोदों ग ग गगलिंग। ओजों बादारि लोगोफोरा बन दाननानै ओंखाम उखैना दै गांना फैनानै नुफैबाय। सान्दो बावदिया थरसे अन्थाइयाव जनानै मिलौहाब देंखो रनसायदों। दैसानि दैयाबो राननानैसो दङ। ओंखामदो दोख्लाया जेराव मेरावनो गोग्लैनानै दङ। देंखोखौ खोनाफैनाय लोगो लोगो गासिबो बावगोमाफैबाय। मेंनाय गांनाय उखैनाय दहमैनो गैया जालांगारबाय। सोरबाया मोसानो गोसो जाबाय। हाग्रानि मि जुनाद दाउमा दाउसाफोराबो थुबुर जानानै देंखोखौ खोनासंफैबाय। बेसेबा गोबावनि उनाव गोजोन सुदेम बार बारनो हमबाय। सानजौफु समावनो खोमसिरोम जाबोबाय। हमदांस हायै दुमदुम दामदाम रौ रौ रावरा सोदोब होनानै दै खुंग्रिया साया माया नुजाफैनायसै। बेखौ नुनानै बादारिफ्रा गावबा गाव सोरबाया खारनो हमबाय, सोरबाया साथाना हाबना गोग्लैना थाबाय। माखासे गोहो गोराफोरा नायथाबबाय थाबाय। दै खुंग्रिया सान्दोनि खाथियाव फैनानै रैसुमै रावजों बुंफैबाय, सान्दो फिसा, नोंनि रैसुमै मिलौदो देंखोखौ आं गोजोनबाय, जायनि थाखाय रानलांनाय दैखौ आं बोहैहोफिनबाय। बे हाजोआ आंनि थावनिमोन, बेखौ नोंसोरो खालाय खालामफैबाय। आं नोंनो बोसोन होयो फिसा, दिनैनिफ्राय बे थावनिखौ गोथारै लाखिनायनि बिबाना नोंनिसै। नोंनि गेजेरजोंनो बे दामाजु सेरजाया सुबुं समाजाव अनसायजागोन। मोजाङै थादो, गेदेमा गुरु मोनसिं सिं बोराय फैनायनि सम जाथारबाय। बिब्दि बुंनानै आग्रां बिमाया स्रोब गोमोरलांबाय। रौ रौ राव राव सोदोब होना दैया गोजोनै बोहैबाय। दहमै खोमसिरोम जानाय साना स्रां जाफिनगारबाय। थुबुर जाफैनाय मि जुनाद दाउमा दाउसाया खारफिनलांबाय। बादारिफोरनि सासेया बुंबाय, सान्दोआ मोन्थोर गोरों दायनासोलै, खारदो माबार खारदो, नङाब्ला जों गासिबो थैजोबगोनसो। हरखाबनो सुथि मोनखांना जिउखौ लानानै सिखा रुवा खदाल गासिखौबो गारजोबना खारलांबाय। ओजों हादुंगोराया फिसाजो सानैखौ नागिरना हांखुर जाबाय। सानथाम बारलांनाबो न'आव सफैयैलाय हाग्रायाव हाबनानै नागिरनायनि बाथ्राखौ सावरायनायावनो खानायदारि गोलाव सान्दो बावदियाजों लोगोसे आसागि बैसागिखौ हाग्रानिफ्राय गामिथिं फैबाय थानायखौ नुहुरदो। समाजा थिरांथा लाबाय, दायना सान्दो आरो आसागि बैसागिखौ समाजाव हाबहोआ, बिसोर बादुवा जाबाय। खैसारि जालायबाय। अब्ला आसागि बैसागिखौ उदायनायनि थाखाय मा खान्थि बाहायगोन? जेरैबो दावराव दावसि गिलुं मोनसे थासारि, मा जाबावगोन? संसारा दायना सान्दो आरो बादुवा। रावबो सान्दोनि खाथियाव फैनानै बाथ्रा बुंफैया। नाथाय सान्दोआ अराय गोजोन गोमजोरै रायजोफोरखौ बुजायनो नाजाबायदों। आं दायना नङा, आं जेबो मोन्थोरबो रोङा। नोंसोर आंनि खाथियाव फै, गामिनि हादुंगोरा दौरि नोंथांमोना आंखौ गिनो नाङा। आं दायना नङा, आंहा जेबो मोन्थोर गैया। बे गासिबो नैबे सेरजानि देंखोनि गोहोसो, बे मोनसे दामासुसो। बिसोरो आसागि बैसागिया सिखावै आंनि बारि बागानखौ खहा खालामफैबाय थानायलाय आं देंखोनि मायाजोखौ सानानै दोनदोंमोन। जायफोर आं सानफ्लाङाखैमोन सोरबा मानसियादि आंनि बारियाव हाबखोमा फैगोन। आंनि फोरोंगुरु इहिउ बोराय फोरोंलांनायखौ सोलोंनो आइ खैना सान्थिया गावनि गोथार थावनि बावखुंग्रि हाजोखौ आंनो हगारना होनायाव आं दा आबुङै रोंसारबाय। थां रायजोफोर, बे फैलाव बुहुमाव थानाय हादुंगोराफोरखौ हांख्रायहैदो। जेसेबां गोथार सुबुंफोर दं खावलायहैदो। जोंनि देरसिन गुरु मोनसिं सिंखौ हांख्रायहरनायनि बावखुंग्रि हाजोआव थानानै मोनसिं सिंआसो जोंनो गासैनिबो राहाखौ होनो हागोन। गुरु मोनसिं सिंआ बुहुमाव धोरोम आसारखौ फोसावफैनायनि समा जाथारबाय होननानै आइनि खैना सान्थिया आंनो खिन्थालांदों। हादुंगोराया बुंबाय, नंगौ रायजोफोर, जोंनि सुबुं समाजाव बे मोनसे जाफेरै जाथाय।
बेबायदि जाथाय जायोब्ला जोंनि समाजा खैफोदाव गोग्लैगोन, बुहुमाव इनाय अनागारजों बुंफबगोन, जों गासिबो सेव हांगार जालांगोन। दा आरो जोंहा गुबुन राहा गैया सान्दोनि रावखौ मानियाब्ला। थौ जों बयबो गोसो गोथारै बावखुंग्रि हाजोआव मोनसिंसिं बोराइखौ हांख्रायहरनि। जेरै बुंनाय एरै हाबा, सान्दोनि खावलायनाय लेखा हादुंगोराफोर आरो गोथार दौरिफोर थुबुर जानानै गोथार गोसोजों गुरु मोनसिंसिं बोराइखौ हांख्रायनायसै। सान्दोनि सेरजानि देंखो, रैसुमै देंखोजों रायजोफोरनि आरज, हर सान सान्दुं अखा आरज नुजाफैदो नों मोनसिंसिं गुरु जों पापि सुबुंफोरनि गेजेराव। इनाय अनागारि सुबुंफोरखौ सैथोनि गोथार लामाजों दैदेनफैदो, बारहोदो गोथौ लैथो। मानसिफ्रा मेंजोब्बाय, सोरबाया सुथि गोमाना थाबाय, थैहाबना थाबाय, सोरबाया उन्दुबाय आरो गोबाङा आरज खालामबाय थाबाय। मागो दाननि जागायजेननायनिफ्राय हाप्तासे बारलांबाय, सानजि बारलांबाय, थेवबो थाद'नाय गैयै आरज खालामबाय। आरो बेबायदियैनो मागो दाननि नैथि गोथार मंगलबार सानखालि बेसेबांबा बारहुंखा अखा खोरोमदावबाय, अख्रां गोमसारबाय, सोदोब होबाय, गासै मुलुगा खोमसिरोम जाबाय। बेनि गेजेरावबो मोदानफबबाय मोनसे जोंथि स्राङा गासै बावखुंग्रि हाजोआव साग्लोबफैबाय। खेराइसालिनि खाथियाव बनानै दोननाय गाम्बारि खामफ्लायाव सासे समायना महर गोसा, दाद गोहोगोरा, साननो गोरों, गासिबो रोंसारनाय अनसुला आफा मोनसिंसिं बोराइया नुजाफैनानै जिरायफैबाय आरो रैसुमै गोदै गारांजों बुंबाय, गोजोन जादो फिसाफोर, गोजोन जादो। नोंसोरजों आं फैबाय, जेंनाया बुंदो राहाखौ संदानदिनि। हादुंगोराया बुंबाय खुलुमनानै, आफा जोंखौ रैखा खालामदो, जोंनि निदानखौ बोस्रांदो। जों गेदेर खैफोदाव गोग्लैबाय। सान्दो बावदिया मिथिफेरै माबा दामासुजों जोंखौ मुहिबाय। आसागि बैसागिनि मोदोम दांबाय, जायनि सुवा जानायाव सुबुं कुलाव खैदां खैफोद जाबाय। लोमजानाय, खिसावनाय, गोबासावनाय जाबाय। दा जोंनो राहा नांगौ आफा, राहा नांथारगौ, नङाब्ला दोहोरोमा जोबस्रांनोसै, बोराइ बाथौनि गोहोआ जेननोसै, बुहुमा इनाय अनागारजों बुंफबनोसै। जिंगा दासि फिसाफोर, आं फैबाय नोंसोरनि खाथियाव। बोराइ बाथौआ जेब्लाबो सैथोनि लोगो, इनायनि बेरेखा। आसागि बैसागिया मोन्थाय गैयाजासेनो सान्दो बावदियानि बारियाव हाबबाय। आयथा सिख्ला आसागि बैसागिनि मोदोम दांनायाव बिसोरो बादुवा जाबाय। बेबायदि जायोब्ला बाद खान्थिजों दाय फोनांनाय जायो। बे बादआनो बर'फोरनि आयेन जागोन, आसार जागोन। बे बादुवा आसारजों सुबुं कुला बेंजानांगोन। बेबादिनो आफा मोनसिंसिं बोराइया गाम्बारि खामफ्लायाव जनानै सुबुंनो मोनबा बाद, मोनबादो बोसोन आसार आरो सुबुं आसारखौ होलांबाय। मागो दाननि नैथि गोथार मंगलबार सानखालि। दिनैनि बे गोथार साना बेखायनो जोंनि मोनसे मानिनां गोथार सान। दिनै बे सानाव गुरु मोनसिंसिं बोराइखौ हांख्रायनायनि सान। दिनै बे साना जों बयनिबो गोजोननि सान, जों गोथार जानायनि सान। बेखायनो फै जों बयबो दिनै बे सानाव आफा इसोर बोराइ बाथौखौ हांख्रायनायजों लोगोसे गुरु मोनसिंसिं बोराइखौ सुंग्रिहरनि। दहाय आफा इसोर बोराइ बाथौ।